हेलौ मा सोरजों बिजि जाबाय थादों नोङो आंलाय सोरजों बिजि जाखो बे हिनजावजों रायलायलायबायना नोङो खालि बिजि मिन्थियाखै सानदों नों आंखौहाय सैमा साला मोख्रा आंनावल' फन हरबावदे नों दिनैनिफ्राय दानथ'ना अ दे दोन आं मालाय नोंखौ मिथिया नामा आंबोथ' नोंखौ नुयोना नोंबोसो मालायजों रायलायो दे दोन रायलायाबालाय रायलाया माथो दं बेयावलाय दोन मिथि फैद' ओंखारबोद' ए सफैबाय थौ ओइ दुर्गा फुजानि दख'ना बायदेरना फैयाखैहाय मालाया मानो टेनसन आरो बिहा दख'ना आंहा बायबायहाय दाख्लै बयफ्रेन्डआनो 30,000नि फुजानि बायना होखाबाय बा मालायसो आहाथ' बयफ्रेन्ड सयफ्रेन्ड गैयाहाय आहा न'आव बिमा बिफा होनायखौनो लागोन है सिरि थादो खालि दख'ना मालाया मानो टेनसन फुजायानो सानथामसोल'सो मालाया ब्रेकआप जालायलांसै ओरैनोबा थेवबोहाय बयफ्रेन्डआ होनाय दख'नाखौ गाननो मोनोबा गोसोआ गोजोनसिन मोनो दा जाबाय सिरि थादो थांसैथ' दे थां बाय बाय बहा थांदोंमोन बिब्रां सना बैयाव लोगोफोरजों सुइस गेटआव थांदोंमोन नोंलाय सासे थिखादारखौ लोगो फैदोंमोन आङो मानसियाथ' समायनासिनसो जाथारदों माथो हाबा जानो समायबाय बिबोनां सना आंथ' हाबा जाखाबाबो नोंखौ मोनबा लाबावगोनलाय मालाय गोसोबादिसोखाबा आं मालाय माथो बुंबावनो गुमै आंबो नोंखौ गोसो थोबाय गुमै वा बिबोनां सना बुं नोंनो मा नांगौ नोंनो अख्रांनि हाथरखि अखाफोर सान मा नांगौ बुंनाय गासिखौबो लाबोना होफैगोन आं सना र' गुमै आंनो बेफोरखौ जेबो नाङा नों आंनो खालि 35,000नि दख'ना गांसे होबानो जागोन गुमै 35,000 मा होआ नामा होगोन सना होगोन मा 35 आं नोंनो 50,000नि होफैगोन 50,000नि गाबोननो होफैगोन आं सना औ दे गाबोन लोगो हमसै होमबा दे औ गुमै दे दाबो फैया मा जाखो बिलाय